TCB ni members rok tai juda community leaders rok social activist chini sikli ma pha norok jotto nobo ani khani hamjatma tai buisuk ni chibai rusap laima musalaima nainani ba bisi ko kolok sakla karon jeng elected rok ko kolok sakang tai buisungno politicize राजनीतिक बाबे कक सावरक निपानो बुई हनाय केबा तिनी आबो हायकुनु कक साना थांगला चिनी जे मुकुमु चिनी जे हुकुमु चिनी जे ट्रेडिशन चिनी जे कल्चर अबनि कायसा फेस्टिवल अबनि कायसा सालबा जों प्रि पालायो स्टेट लेवल नानि सिगां जों सब डिविजन लेवल पालायो जों डिविजन लेवल पालायो जों गोरों थायो पालायो आगिमो आसुक नुकजा गया किन्तु ताबुक तांगि नुकजा थासिं आनि सिगांनि कक सायथानाय सामाहाय आगि रगो उंया किन्तु ताबुक तरक थायजानि दङ ताबुक गोबांमा कालचारेल प्रग्राम गोबांमा सोशियो कालचारेल एक्टिभिटिस दङ अमतेहाय एक्टिभिटिस अमतेहाय प्रग्राम तांगैयं कारण जों ताबुक समाज हिसाबै जों ताबुक सिजाजा जों आगिनि हाय दिन करिखा चिनी कानमुं चुमुं चिनी तंमुं मर्डानाइज जों फानो जों चिनी कालचार न ताइवैसा ति सावैतुखा अजे स्पिरिट अजे एन्थुजियाजम अजे चिनी बोखाव जे चिनी कायसा जीप तंमनि जों जे चिनी कालचार न ताइसा रिवाइव खायै जों सोसाइटी न फुनुकनाय चिनी फ्यूचर जेनेरेशन न फुनुकनाय अजे स्पिरिट अबं खाचिनी हानि बुसांग मानि चिनि जे तिप्रासांग मानि चिनि जे अ हानि जों बाग्रा नै कायसा सिनि मुंसे जों आमगैनो चिनि यारं चिनि रूट्स न पक्थाय खलाया जे कल्चर जे बरक जे सोसाइटी निजेनि यारं निजेनि रूट्स न पक्खा आबु फां सगै मा खलायो जों आबो हाय ओंना रोगला नों जेकुनु प्रोफेशन दंदि नों जेकुनु जागा थांगै चाकरि खायदि जेकुनु जागा थांगै परिदि किया नोंनि हाव फिरगै नोंनि कालचार नि ट्रेडिशन न निनि फ्यूचर जेनेरेशन न फोरोंगै निनि नगानानि निनि नेबर्स न फोरोंगै मातालांनाय तामनि हिंगाय जों एज इलेक्टेड रिप्रेजेंटेटिव जों एज सोशल एक्टिविस्ट जों एज सोसाइटी नि मयाल चौधरी इंथों जों कुमां इंथों ताइमां इंथों टिउसन रोजाबनानै नरक आपुरो तामो खायगा जों जदि ताबो कुनु खायमैया हंखाय जोंनि फ्यूचर जेनेरेशन जों कुनु सानानि तंगला निनि बैंक बैलेंस मैटर खायानाय नों तिनि तामो गारि का निनि नक बुसुक बुसुक आबो बाय नन डिफाइन खायानाय नन फातारो थांगै बन नन तामो बाय डिफाइन खाय निनि चामुं तामो निनि सिनिमुं तामो नों ब हानि फाय निनि कालचार तामो निनि यारुं बुसुक करा आबो वाइसे सिनि जागो आमबागै जों चिनि ट्रेडिशन चिनि कालचार न जों नारगि मा तंनाय गोबां मा बरक हाय डिस्टार्ब खायना नायनाय गोबां मा बरक गोबां मा कक सानाय हायपनो चिनि आइडियोलॉजी चिनि नाहारमुं कायसा न तंनाय जे जों चिनि जे कालचार चिनि जे ट्रेडिशन न जों जे आगि पालाय फायमानि जों आबनो आहायगेनो पालाय थानाय नों पलिटिकली जेकुनु डोमेन तंगै मानो नों जेकुनु रिलिजियन तंगै मानो नों जेकुनु डिपार्टमेन्ट चाकरि खाय मानो पियानि नि जे कल्चर अब कुनु दिनो चेंज होगला तिनि आं एमएलए तंगै खनाताय मासा एमएलए फायनाय ताय मासा एमएलए एसेंब्ली अफ कक सानाय कल्चर नि तयै ताय मासा एमडीसी काउंसिल थांगै कक सानाय
কিন্তু আবাবাই সিমিंगला नों आं चिनि चराय र चिनि अर सिक्ला सिक्लि तंनाय र जों जतनि दायित्व चिनि कालचार न एमब्रेस खायनानि चिनि कालचार न तिसावै तलांगै बुइनो फुनुकनानि फादर थांगांखाय आं गोबांमा जागा गोबांमा स्टेट रग थांगांखाय अनेक खाबायु बुइ बाहायके बंनि कालचार न रिप्रेजेंट खाय अरुणाचल थांगांखाय मिजोराम थांगांखाय बरक बाहायके एमब्रेस खाय बंनि कालचार न बरकनि कालचार ट्रेडिशन नि साका बरकनि कुनु खरै हंगाय जों तांगै आबहाय खायमिया तंनाय प्रत्येक इवेंट प्रत्येक ओकेजन जोंबो चिन कालचार न फ्लॉन्ट खायनाय जोंबो चिन कालचार न फुनुकनाय जे नायदि चिनि कालचार अब आसु कक साविनो आंगानि कक अरनो मुथाकनाय जत्तनो बुइसुकनि चिबाय स्टेट लेवल अरनि अंगै गोबांमा बरक थांलायदि कालचार न नायदि सिनिलायदि सोलोंलायदि ताइ जों फायदि फोरोंलायानो जत्तनो बुइसुकनि चिबाय हामबाय त्रिपुरा समाज जेटा त्रिपुरा जातिराव ओ त्रिपुरा राज्यको जों विकृत जातिया जेने जातबो त्रिपुरा त्रिपुरा राज्यबो त्रिपुरा हा एवं जों कोनो जात बाय कोनो सम्प्रदाय बाय जों पाइबो पाइ जाया जेने जाति ताबो त्रिपुरा जाति एवं ओ जातिराव बेलायखे काहा मौमानि बागै विभिन्न भावे विभिन्न कारणे विभिन्न षড়যন্ত্র कारणे जन कायसा विभिन्न जारा तंनाय राव जेने जारा अब तंनाय राव बरक जन कायसा टार्गेट एवं निशाना खायजा अबनि बागै जों सेय निशाना खालायमानि बागै जेने बर' राव विभिन्न भावे जे त्रिपुरा ककबायखे सागो अक्सिं मैरं सामानि हायखले जों साजाय दङ अथच जों नराव इतिहास बा जेने पूर्व नेतृत्व रावनि नरावनि बरनि पिरियड नराव नखना ओ एलाकागो सामाचरण त्रिपुरा থেকে শুরু করে সারা ত্রিপুরা রাজ্যগো বিরাট नामी दामी चिनि नेता सामाचरण त्रिपुरा থেকে শুরু খায়ে যদুমোহন ত্রিপুরা থেকে শুরু খায়ে চিনি আর যেই কোনো দলনি হোক আঙর দলনি কংসাইয়া তিনি পূর্ণমোহন ত্রিপুরা থেকে শুরু খায়ে গজেন্দ্র ত্রিপুরা অনেক কিছু চিনি লিডার চৌ নকজা কিন্তু দিনের পর দিন রাজনৈতিকভাবে চিনি বিভিন্ন পলিটিক্যালভাবে বিভিন্নভাবে চৌ তিনি চিনি অন্যান্য চিন্তাধারা বা অন্যান্য চৌ সোচ